Sonjit Goyariनि YouTube चेनेलाव जाय बिथांफोरा नायदों गाज्रि मोनालासे माबा सानाबालासे बे YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो। हेलो लोगोफोर, वेलकाम टू माय यूट्यूब चेनेल। नोंथांमोनखौ आंनि सन्जित गयारी यूट्यूब चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर, नै जों माने दिनै कार्तिक गासानि आलारि बाथि फोजोंनो थांदों आरोना। आं माने दायो न'आव गैया आरोना, आं दायो बाक्सायावसो दंफैयो। बाक्सा निमुवा उन्दु गामियाव आरोना लोगोफोर। माने आंनि आदा जायो आरोना, माने आदा लेंनाय। दा आङो बिसिनाव दंफैयो आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायनो हागोन नै माइबारियाव। बिथांनाव आदानाव खै बिगासो माइ गायदों, खै बिगा हा दङ माइ गायनाया, बेखौ आं सोंगोन आरोना आदानावनो। नोंथांमोना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय। नै मनायाव आलारि बाथि ओरै लाखाजोब्बाय आं लोगोफोर। दिनैनि भिडिअ एसे धामाका जागोन आरोना लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बाब लोगोफोर, नोंथांमोना नै माइखौ नायनो हागोन आरोना। नै गोबां माइ जादों आरोना। नै मबाइलावसो बारा मोजां नुवाखै, दाम खमि नालाय लोगोफोर, गैजा रोङि नालाय, ओंखायनो दाम खमि मबाइल। नै नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन, गोबां माइ दं आरोना। नै फिथाइया मोनलाजोब्बाय लोगोफोर। बे आदाया माने सिगां सिगां थांगासिनो दङ। दा आङो सोंगोन आरोना आदानाव। लोगोफोर दायो माने जागा बानायबाय आरोना आलारि बाथि फोजोंनो, माने औवा गायनो थाखाय। नोंथांमोना नायनो हागोन लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। मानसियाथ' नै बिराद मावथि आरोना लोगोफोर, आबादारि। हाबाबो जाबावाखै आरोना। सोरबाफोर मेजर खुमानाय दङब्ला फंबायनाव खोन्थाहरबानो जाबाय, आं माने रायथिनानै होगोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नै दै गोथार लोगोफोर, बोरै बोरै खालामो आंबो बारा एसेबां मिथिलाय लाङा। आंबो नायलांबाय थानोसै बोरै बोरै बानायो। आच्छा आदा, दिनैनि दिनाव मानि जेनेबा दुब्लि बारियाव आलारि बाथि फोजोंदों, एसे फोरमायना होनो हागोन ना? माने आंबोथ' एसेबां मिथिया, थेवबो हानायखिनिखौ आं बुंनोसै। दिनैनि दिनावलायनो माने काति फोरबो, माइनाव फालिनाय एबा दुब्लियाव माइ बारियाव आलारि बाथि सावो। आं बेसेबां मिथिया, थेवबो
बयबो रायजो राजाफोरा गोदोनिफ्रायनो नुबोखानाय बा गोदोनिफ्रायनो मिथिबोनाय जों गुदि बुजु मिथियाबाबो जों नुबोयो थेवबाबो रायजोफोरा जेरै बुंदों एरै बा समाजा जेरै गोदोनिफ्राय सोलिबोनाय थानाय बेखायनो आंबो दिनै आंनि माइ गायनाय एरिनायाव आंबो सावबाय ओजोंहाय सावबाय नैबेयाव सावबाय बैयाव सावबाय गासै आङो 6 खान सावबाय। ओरैनो खै बिगासो गायदों माइखौ एबार आं माइखौ गायनाया बै दहायाव 25 बिगा लोगोसे बोरियाव 15 बिगा नै बिथिंजाबो बोरि बेयाव आरो 18 बिगा ओरैनो गासै बेसेसो दङ गायग्रा हा? गायग्रा हाया ओरैनो गासै 25 आरो 15 आरो 18 ओरैनो 8 बिगा जाहैयो। 8 बिगा बेखौनो रुजु बोसोर गिदिंजायो जोंहा। आदसा आदा नोंनाथ' गोबां हा दङ होनब्ला गायग्रा हा बेनिफ्राय बे हाया नोंनि ना जेनेबा बिदा फंबायनि रानबाय ना रानाखै बेफोरबायदियाव माबोरै जेनेबा? 3 दं जोङो ओरैनो 3बो ओरैनो इयावनो जयै मावगासिनो उनफोराव माबा मोनसे जाबाय। ओरैनो आं आदाखौ खोनानाय हिसाबै आरोना हाबा जायाखै होननानै खोनादों इनि सायाव मा बुंनो सानो? ओरैनो हाबाखौलाय जायाखै जानायालाय उपाय गैया गोसथोनायफोरबो गैया नालाय बहा मोननो बेफोरखौ सोंबाथाय नोंनि सोंनायाबो जोबोद मोजां जादों थेवबो बेफोरबायदि एन्सार होनो थाङोब्ला बिखा खामो आंहा बिखा गावो मानो होनबा गोसथोनायफोरजों नायगार जोगारलांजादों बा नागारलांजादों बिनि समान आंहा मा बुंबावगोन जोबोद दुखु बेखायनो सोरबाफोर सोरखौबाफोर मोनगौबा नायथिंबायो माथो मोनो नायनो थांबाबो दंखायो दानि जुगाव सोर दंबावो खालि नायनोसै इसोरा मा खालामो। ओरैनो लानायखौ मा सानो? लानायाथ' आं बे बोसोरावनो लानो सानदों बे बोसोरावनो लागोन माग फागुनहालागै फागुनानो लास्ट। आंथ' आदानाव गोबां सोंबाय मिथिबायबो एसे एनै आरो आङो दायो लास्टाव बेखौनो सोंनो नागिरदों बे गामिखौ ओरैनो मा गामि होनना बुङो आरो बे गामि डिस्ट्रिक्ट? आदसा जोंनिया डिस्ट्रिक्टआ बाक्सा ओरैनो आनसलिकआ गबर्धन आनसलिक पस्टआ निमुवा गामिया उन्दु गामि। नाथाय गोबाङानो मालाबा आंखौ फेसबुकफोराव वाट्सएपफोराव खायसे लाइमोन सिख्लाफ्रा गामि सोङो अब्ला आं गामिखौ खोन्थायो उन्दु गामि होननानै। नाथाय बे उन्दु गामि होननानै खोन्थानायनि गेजेराव जे गोबां सिख्लायानो आंखौ रायहरो मानो रायहरो मा होनना रायहरो फाल्तु बदमाइस आं नोंखौ मोजां साननासो आं नोंनि गामिखौ सोंदोंमोन नाथाय नोंनि साननाया गुबुन आलादासो। दा गामियानो उन्दु गामिबा आं उन्दु गामि होनाबा माखौ होनगोन? बेखायनो जाय सिख्लाफ्रा बा हिन्जावफ्रा फेसबुकआव आंनि गामिखौ सोंनाय बै जाय सुबुं सिख्लाफोर नोंथांमोनाबो जुदि नायदोंब्ला दिनै बेनि गेजेरजों मिन्थिनो हागोन नोंगौ आंनि गामिया उन्दु गामि। नोंसोर सानसे आंखौ जाय रायदोंमोन नोंथांमोना मिथिनो मोनगोन नोंगौ आंनि मुङा सन्जय गयारि आरो गामि उन्दु गामि। आदा आं मिथिनायाव नोंथांखौ माखासे फिल्मफोराव बर'नि फिल्मफोराव रल लादों होननाय खोनादों आरो नुदोंबो मोनसे मोननै। ओरैनो बेसेसो फिल्मफोराव रल खालामखो एबा फिल्म गाखो? आं जायखिजाया फार्स्ट सुरु नेनानै थागोन खालामदोंमोन बेयाव आं मेन हिर' रल खालामदोंमोन। नाथाय बे नेनानै थागोन बे फिल्मा फार्स्ट टाइम लकडाउननि सिगां जादोंमोन। बे फार्स्ट टाइमनि लकडाउनाव गासै बर' सावथुनानो बन्द जादों बिनि गेजेरजों जोंनाबो बन्द जादों नाथाय फिल्म खालामफिननो हानाय जायासै थाखा फैसानि प्रब्लेमनि थाखाय। लोगोसे बिनि उनाव आं खालामनो मोनदों जावलिया सावथुन
जावलिया बर' सावथुन एक्टर मेन हिर'आ उत्तम केरकातारिमोन लोगोसे प्रडिउसारा रातुल गयारिमोन बिथांनि सोरजिनायाव जों रल खालामनो मोन्दोंमोन लोगोसे बिनि उनाव आं खालामनो मोन्दों थुलुंसि शर्ट भिडिअ'खौ आं ड्रिम प्रडाक्शननि हेफाजाब होनायाव खालामनो मोन्दोंमोन मेन रलखौनो खालामदों आं बेयाव लोगोसे बिनि उनाव बोसोन खालामदों नै दा टिकेट दाननाय सोलिगासिनो फुजा बिनि उनाव नै दा सोलिबाय थानाय फैला इएम बड' सावथुन बे सोलिगासिनो शुटिं सोलिगासिनो बेयावबो आं रल दङ मोननैसो बेखिनियानो गासै मोनब्रै जाहैगोन लास्टाव आं आदाखौ मोनसे सोंथि सोंबावनो सानदों ओरैनो दिनै खाथि गासा हिसाबै खाथि गासानि मुङै आंनि नायग्रा साबसक्राइबार लोगोफोरखौ नोंथाङा मा मेसेज होनो सानो ओरैनो सुंद'यैबाबो आं दा बेखौनो बुंगोन जोंहा सन्जित गयारिनि इउटुब चेनेलाव जाय बिथांफोरा नायदों बिथांमोना बे भिडिअखौ स्किप खालामाबालासिनो मोजाङै नाय आरो गोसो गुदुं गोनां गासै सुबुङानो मबाइल इउटुब बायदिसिना नायखायो गाज्रि मोनालासे माबा सानाबालासे बे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो आरो जों बर' फिसा गावजों गाव बेफोरबायदि हेफाजाब होलायाबा जों बर' इउटुबारफोर बा जायखिजाया माबायानो जों जौगानो हाया बेनिखायनो आं बेखिनिखौनो बुंनो सानो आदाखौ गावनि बेसेन गोसा समखौ आंनि चेनेलाव दसे समबाबो बिबुंथि लाखिनाय बा बुंनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर जासिनाय जाबाय थेंक इउ खुलुमबाय